मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि थाखाय हादोरसानि सोरखारनिफ्राय 250 कौटि रां मोनबोबाय। स्टुडिय'आव आं मलेन बसुमतारी। दिनै सेथि सान BTCनि गोजां बोथोरनि बाजेट जथुम्माया BTCLAनि बुंथिगिरि त्रिदेब दैमारिनि मासि सामलायनायाव जानानै थाङो। बे जथुम्मायाव मोनसे साप्लिमेन्टारि बाजेट महरै हादोरसानि सोरखारनिफ्राय 250 कौटि रां मोनबोबाय होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो BTCनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारनि EM देरहासार बसुमतारीया। मोनबोनाय रांखौ BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया जथुम्मायाव फ्लेश खालामनाय जायो। मोनबोनाय रांखौ खरसा खालामनो थाखाय दिनैनि जथुम्मायाव बाजेट गनायथि लानाय जायो। BTC सोरखारनि खोथा होनाय बादियै थांनाय 5 बोसोर फिक्स पे मावनानै बेथन मोनै बिथांमोननो BTCनि रेभिनिउ सर्सनिफ्राय बेथन होनो थिरांथा लाबाय। BTCनि गोजां बोथोर बाजेट जथुम्मायाव गनायथि मोननाय बादियै फिक्स पेआव मावनानै बेथन मोनै बिथांमोनहा गासै मोननो गोनां 30 दाननि बेथनखौ मोननो हासिगोन होननानै फोरमायो BTCनि EM देरहासार बसुमतारीया। मोनसे बाजेट साप्लिमेन्टारि बाजेट फ्लेश खालामनाय जायो। बे साप्लिमेन्टारि बाजेटखौ जोंनि BTCनि मानिजाथाव चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फ्लेश खालामो आरो बे फ्लेश खालामनाय जिथु बाजेट बे बाजेटआव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 250 क्रर गोदानै देग्लाय बोसोराव खरस खालामनो थाखाय जोङो स्टेटनिफ्राय जों रां मोनबोबाय आरो बे मोनबोनाय रांखौनो खरस खालामनो थाखाय दिनै हाउसआव एप्रुभेल लानानै जोङो खरस खालामनायनि जिथु बाजेट फ्लेश बे फ्लेशखौ दिनै खालामनाय जाबाय आरो जोंनि गोबाव सम 5 बोसोर जाय फिक्स पे साख्रि मावनानै बेथन मोनाखैमोन बोसोरबा बे बोसोरबा फिक्स पे मावनानै बेथन मोनै बिथांमोननो बेथन होनो थाखाय दिनै जोंनि रेभिनिउ अन सर्स जोंनि BTCनि रेभिनिउ बुथुमनानै मोननाय रांखौ बिथांमोननो दरमाहायाव खरस खालामनो थाखाय दिनै बाजेटआव फ्लेश खालामनाय जाबाय आरो बिथांमोना 30 दान थारमाने आराय बोसोरनि दरमाहाखौ बिथांमोना मोननो हासिगोन आरो BTC गभर्नमेन्टआ आगोलाव बुंबोनाय बादि बिथांमोननो बेथन होनाय जासिगोन होननायखौ मावफुंनो थाखाय दिनै BTCआव जोङो फ्लेश खालामनाय जाबाय। बिथांमोननो बेथनखौ बिथांमोना बेथनखौ मोननो हासिगोन।